देग्लाय माने जि ऐतिहासिक बर' गोरोबथा 2003 10 फेब्रुआरिखौ जिल्ला लेभेलाव खुंनो थाखाय निर्देश फैदों। बे हिसाबै जोङो तामुलपुर जिल्लानि जितु माने 10 फेब्रुआरि सेलिब्रेशन बे सेलिब्रेशनखौ टाइगारखारियाव खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों। लाहार फाहारा गोग्गोमैनो सोलिगासिनो आरो जोङो दिनै जोंनि बिटिसिनि जाय इनचार्ज आरो जोंनि रिसेपशन कमिटिनि माने मेम्बार सेक्रेटारि माने धीराज खाउन बिथां फैदोंमोन। जोङो मोनसे फिसा मेल जिरायनानै अलरेडि जों जि इभेन्ट लाखिगोन स्पर्ट्स इभेन्ट कालचारेल इभेन्ट बेफोरखौ जोङो रायलायजोब्बाय। जोङो बाहागो राननानै होजोब्बाय खामानिफोरखौ मावनो। इतिमध्य जोंनि पेन्डेल खामानि जागासिनो, जोंनि जानाय लोंनायनि ट्रेन्सपर्टेशननि खामानि, बेयो खामानिफ्रा मोजाङै मोजां सोलिगासिनो आरो बिराद मोजाङै खुंनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय नाजागासिनो थादों आरो मोजां जागोन होननानै जोङो आसा लाखिदों। जोङो जि मोनबा गेरेन्टि इलेक्सनाव बुंदोंमोन बे मोनबा गेरेन्टिखौनो जोङो 10 फेब्रुआरियावनो उद्बोधन जासिगोन, बेयो बेखेवनाय जासिगोन। जोङो हानि पट्टा होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय, IBS होनाय, सिनियर सिटिजेननो अनसुंथाइ होनाय, बिदि खामानिफोरखौ इयुथ एन्टारप्रिनियरशिपनि 2 लाख राननाय, बेफोर गासिबो माबाया अनसुंथाइ होनायफ्रा फैगौ 10 फेब्रुआरियावनो आनुষ্ঠাनिक भाबै उद्बोधन जासिगोन आरोखि। बेनि सायाव रायलायगासिनो थादों। थांनायाव जों जि मोनथाम गभर्नमेन्ट सालायबोदोंमोन बे समावबो जोङो नामखौ बिदि स्पेसिफिक सुपार 50 होनना दोनाखैमोनब्लाबो जोङो जायफोर माने IAS ACS माने मेइनाव थांनो हायो प्रिलिमिनारि होनानै बिथांमोननो 2 लाख थाखा होदों। जायफोर MBBS गभर्नमेन्ट माबायाव एडमिसन मोनो बिथांमोननोबो जों 2 लाख थाखा होबोदों। दा बेनि सायाव सावरायबाय थादों, नाम मोनसे गोदान नाम बिदि दोननाय जायोना जाया, माबादि जों अनसुंथाइखौ रानगोन बेनि सायाव रायलायबाय थादों। डेफिनेटलि जोंनि गभर्नमेन्टआबो होगोन। जोङो गरेस्वर LAC आरो तामुलपुर LAC मोननैयावबो BPF हानजाया गेलेनांगौ होननानै जोङो नारसिनगासिनो। जोंनि मिरुनि जि BPF दोलो बिथांमोननियाव हाग्रामा सारखौबो जोङो नारसिनगासिनो आरो जोङो गरेस्वराव आंबो सासे केन्डिडेट गरेस्वर LACनि दिगन्त बेजबरुवा पार्टिनिफ्राय बेखौ सावरायनानै हरदों आरो नैबाव बागानपारा, दारांगा आरो गयबारि बे मोनथामजों खम समनि गेजेरावनो जिरायनानै बेनि सायाव रायलायगोन आरो मोननैबो LACखौ मोननैबो बिधान सभा समस्तिखौ BPF दोलोआ लाखिनांगौ होननानै जोङो नारसिनगासिनो।